Hello everyone, welcome back to my channel. So लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जोंनि टंला कलेजाव फ्रेशार्स दङ। So बिनिनो देलायगासिनो नै दा जों थांबाय थादो। So नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांदो। फ्रेशार्सआव मा मा खालामनाय जायो, मा हायो नोंथांमोननो आङो दिन्थिलांनोसै। दे एक्चुअली आं आंनि मोजां मोननायाबा आं बेखौ अखायाव सिजानो हरनाय नङामोन। हरखाबसो जाबाय फंबाय, हरखाबसो जादों। बे अखा हानायखौ रावबो मिथिखाया। आं अब्लाना साथा लाना थांगोन आरोना। बेखौनो देखाय जोंनो। बाइक लाना थांगोन। बिनानावा थाबायबो साहानिफ्राय खोलाहै थाबायलां। दे थाब खालाम। दे थाबाय। सना नों बहा थांदों? आं अखा सिजाबोदों। ओमफ्राय बिनानावा माबाफोर बुंखोमाबाय नामा? जों खोनायासै दि। बुङाखै। नङाबा नों साथाखौ लागोन लायामोन? लागौमोन। जोबोद मोजां। नोंथांमोननिफ्राय गोजोननाय थाबाय। जासिगोन। ओनसोलनिफ्राय निसा बर'। मेरबा थाबैनो फैनांगौ। 14 डेटनियाव डिसेम्बर। मा रुलाव दङ? आङो बारबि, आंनि आंदो दङ जाय लिड एक्ट्रेस बिनि फ्रेन्ड। बिदिबाथ' बिनानावा बे एक्ट्रेसनि लोगोरि। यस। बिदिबाथ' बै जाय मेन एक्टरनि हेल्पार बायदि जानानै थायो नङा होमबा? एक्चुअली हेल्पार माने एक्चुअली बिसोर आंनि फ्रेन्डजों बिजों रिलेसनाव थायो। बिनानाव बायदिबो एसे। ओमफ्राय बेवहाय बिखौ मार्डार खालामो बिदाया। ड्राग्स जायोमोन बिदाया। ओमफ्राय फैसा बिदों, फैसा बिनियाव होआसै। देन मबाइलखौ सेरनानै बिदिनो नांलायनानै माबा कुकारजों खर' बुनानै बिदि खालामदों। गासै प्रेसारा नोंनियाव गेजेर गोलैयो नङा होमबा? सोंफैयो आरो पुलिसफोरा। बे गेजेर प्रेसार गोलैनायनि बै एक्टिं नोंनाव जा टेनसन जानाय, बे टेनसननि महरखौ जों गासैबो नायनो लुबैदों। नाथाय जों सिरियालाव टिभियाव नुदों, नाथाय नोंनि रियेल लाइफआव माबायदि जायो बेखौ एक्टिं खालामनानै दिन्थिनांगौ। एसामिसाव बुंबा जागोन दा? जायो। अके। আন্টিয়ে সঁচা কথা কৈছে মেম। কাজলৰ কোনো বয়ফ্ৰেণ্ড নাছিল। তাই পঢ়া শুনা আৰু মোবাইলৰ বাহিৰে একো চখ নাছিল মেম। তাই এনি টাইম মোবাইলত ইউটিউব আৰু ৰিলছৰ বাহিৰে একো কৰা নাছিল। কাজলক যোনে হত্যা কৰিছে তাক এৰি নিদিব মেম। এই শাস্তি পাবই লাগিব। Thank you. साबायखर। क्रिस्टा बिनानावनिसिम मोनसे सोंथि। बिनानावाथ' जिहेतु मडेल खालामनानै मोजां मोनो। 1994आव इन्डियानिफ्राय सासे मिस इउनिभार्स जानो हादोंमोन। बिनि मुङा मा? एक्चुअली आं बेखौ मिथिनाय नङा दे। आं फार्स्ट टाइम एबार खालामदों। आं रिसार्च खालामाखै। बिनि मुङा सुस्मिता सेन। अके। गोसोआव लाखि बिनानाव। अके। थेंक इउ। बिनानावनि एम इन लाइफआ मामोनलाय? आंनि एम इन लाइफआ लयार। बेनिफ्राय सापस नोंथाङा सार टेस्टआ जाबाय नालाय सार नोंबाय आरो दसे समनि थाखाय एसे फासायना होलाय। बाबु, नोङो मानो बेफोरबायदि खालामो? नोङो फरायसालियाव फैनानै मोजाङै थानांगौ, मोजाङै फरायनांगौ। बेफोरबायदि हुदाफोरखौ नोङो मानो लादों? मोजाङै फराय। बिनानावा मा बुंगोन? दे सासे फोरोंगिरिया मा बुंगोन आरो? नोंसोर फरायसालियाव फैनानै बिदि गाज्रि हुदाखौ दिन्थिनाङा। बेयावनो जोब्बाय। गथ'फोरा मानिगोन ना? दानि गथ'फोरा बिराद दुस
हेल' मानगोनां टंला फरायसालिमा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथिया दिनैनि मोसानो नेगासिनो डक्टर बासुराम बर' फरायसा सिनायथि जथुम्मा बे जथुम्माखौ मोसानो नेगासिनो जोंहा जों आलासिफोरा दैदेनलांनो थाखाय ओमफ्राय आलासिफोरा बिबुंथि होखांबासो सासे आफादगिरिनि मोसानो मोनगोन हेल' गिबियाव आबायखौबो खोनासंनानै लानो थाखाय जों गुरै खावलायदों जाय बिथांमोना साइडआवहाय मोसादों एसे मोजाङै जोङो मोसानो थाखाय गुरै खावलायदों खायफा एसे बांद्राय जादों जोङो इउनिटनिफ्राय जोङो थिरांथा लानाय जागोन स' बेखायनो रावबो डिस्टार्ब मोनाजासे मोजाङै मोसानो थाखाय जोङो गुरै खावलायदों